नङा फाग्ला नङा जावलिया हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो गासिनिसिमबो लोगोफोर दिनै मंगलबार आरोना दिनै 24 खालार गाबोन बुधबारावहाय लोगोफोर 25 खालारावहाय जोंहानि आब'नि गोथार आथिया मंगल दङ आरोना लोगोफोर बेनिनो माने माबायदि बानायदों बेखौ आं नोंथांमोननि सायाव देखायनो सानदों आरोना नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय लोगोफोर बांद्राय गिदिर नङा आरोना ओरैनो गामिनि रायजोफ्रा थाबाय बेनिफ्राय खारैसे आलासि थागोन आरोना बेखिनियानो बांद्राय गिदिरबो नङा लोगोफोर नैबेजों एसेमान माने गेटखौ सिम्पोलै बानायनानै दोनदों आरोना औवानि जेबो होथ'नाय जायाखै इयाव माने खानानै दोनदों आरोना लोगोफोर जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय माबायदि जायो आं नोंथांमोननि सायाव देखायनो नाजागोन लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे दिनै भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय अब्ला थुदो लोगोफोर हेलौ लोगोफोर नैबे आरोना ओंखाम जाग्रा हला बेयाव खालामबाय आरोना ओंखाम जाग्रा हलखौ बेनो जासिगोन रायजोफोर ओंखाम जाग्राया आरोना लोगोफोर बेनिफ्राय नैबेजों दङ जोंहा रान्दिनि हल आरोना ओंखाम संग्रा बेयाव माने ओंखाम संगोन जाहैबाय लोगोफोर जोंहा आब'नि आथिया मंगल आरोना लोगोफोर बांद्राय गिदिर खालामाखै आरोना फिसा खालामदो गुबुनफोरनि बायदि पेन्डेल लाबोनो हायाखै आरोना बेनो आरोना ओंखाम संग्रा रान्दिनि हला नै लोगोफोर बेजों दोङो गामिनि सानैसो आरोना माइरं बासिनो फैदो नैबे जोंहानि बाजै आरोना माइरं बासिनो फैदो बाजैया नै बेजों दोङो इदिनो बाजैयानो गोजा आरोना बाजैयानो बाराद्राय माइरं बासिनो फैदो नै बेजों लोगोफोर खैना दोननो थाखाय साजायगासिनो दं आरोना फाइनालि जाबायानो उनाव लाजायो आरोना लोगोफोर आदसा लोगोफोर माबाया आथिया मंगला जाहैबाय गाबोन आरोना लोगोफोर ओमफ्राय कमप्लिट जाथ'वाखै आरोना मावगासिनो दङ गामिनि सेंग्राफ्रा नैबेजों आरोना गेटआ नायनोसै गाबोनहालागै माबोरै जायो नोंथांमोननि सिगाङावबो एसेमान साइ खालामनोसै माबायदि जायो आरोना हेलौ लोगोफोर नैबेहाय जोंहा गेटआव बहायनो थाखाय थार्मकल लागासिनो दं आरोना गामिनि सेंग्राफ्रा माने गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो आरोना लोगोफोर गामिनि हाबा बिबायाव बेखौ नोंथांमोनाबो गासिबो मिथिखागौ जानांगौ नैबेहाय लोगोफोर जोंना गामिनि सानैसो गथ'फ्रा माने बिलुन साजायनो थाखाय बिलुन सुफुंगासिनो दङ हाबा होनोब्ला माने गोबां इन्टारेस्ट जायो आरोना लोगोफोर हाबा होननाय मोनसे सोदोबा माने गोबां माने गासैनिबो गोसोआ रंजाखाङो बेखायनो जोंना नै बिलुन सुफुंगासिनो दङ आरोना साजायनो थाखाय
जायगायाव ओइ लोगो माइनाव इसुंनि माइनाव ओइ लोगो माइनाव न'खरनि माइनाव जोनोम बुरि गारनानै लोगो लेवा गारनानै बोरै थानो नों दाथां लोगो गुबुन जायगायाव दाथां लोगो गुबुन जायगायाव Pagela Ang Jaulia Ang nonga pagela nonga Jaulia Ang nonga pagela nonga Jaulia Sepagla bai sedaulia hai boibo pagela nang sepagla bai sedaulia boibo pagela ang nonga pagela nonga jaulia ang nonga pagela nonga jaulia nang sepagla bai sedaulia boibo pagela nang sepagla bai sedaulia boibo pagela Honi pagela lama-lama थाबायदों honi pagela honi pagela lama-lama थाबायदों honi pagela सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला गेदला मादला सोर फागोला फैगौ हनै गेब्ला गेब्ला लिंलाब लिंथाब गोदोनायाव खाना लादों नेथाय